哎呦我的妈！ मालाय ए बाबाय नामा हा ओमफ्राय ओइ गोसो मालाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आङो मैया मोनसे ब्लग बानायदोंमोन लोगोफोर माइ गायनायनि नोंथांमोननि सिगां दाख्लैबावै बुंदोंमोन ना बिनानावमोननि न'आव माइ गायगोन होननानै माइ गायदोंमोन आरो लोगोफोर नै बैयावनो बै नै गायजोबखांबाय मैयाना हाल जांख्रा जादों बिस्राना ओमफ्राय मा होनो आंना भिडिअआ गासिबो डिलिट जाजोब्बाय दिनै ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों दसे दहाय सानाव बाजाराव थांनो सानदोंमोन दिनै बागानपारा बाजार दंमोन रबिबार ओमफ्राय थांनाय जायासै आरो ओमफ्राय जों आङो खेबसे फैनायाव बै दैमायाव साम' खनहैदोंमोन बे दैमायाव बेरायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर बिब' बिनानाव साथामजों दा बेयावनो दसे एसे ब्लग बानायनोसै ओंखायनो आइया जिरायगासिनो बेनिफ्राय बे भिडिअआ दहाय सानजौफुनि ओंखाम जानायनिमोन आरो आं बेखौनो ससे भिडिअ खालामनाय दंमोन लोगोफोर बेखौनो आङो सोदेरनानै होबाय जानाय हेलौनो आइ बाबाखौ नायनाय ग्रह ग्रह तुम्हारे यूट्यूब चैनल तो ग्रह नोंहालाय ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोरनो मैथाजों अमा अमा बिबु आं अमा बिबु जाया नोंनियालाय मा बेदर ओंखाम गोजाथार माथो आं जाया नोंनिया दाउ बेदर थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ लोगोफोर फट' लासोदों हनै दैमा जिङाव थांनायावनो दख'ना गोदान गोदान गानजोब्बाय थौ बाबा मोना उन्दुगासिनो आरो बिखौ लांफाया दे नायदो नायदो लोगोफोर लामानि अबस्था नाय सुजुमामोननि गामिनि लामाया प्रमद बर' आबौआ मा खालामना दोनदों सेन्देलखौनो बख'नो हाला नै आबैया ओइ गलालै बख'नोसै जां नांलालाय बिदाबो लामाया नै नायथ'जाथारला मोसौआ सासिदों नामा सासिदों नै आगै दान्दुलि बहा थांनो सालाला समायना मिथिंगा बुहुम समायना रमायना ओमफ्राय जोंनाथ' मैया माइ गायनाय ब्लगा गैया जानानै थाबाय जा इन्टारेस्ट माइ गायदोंमोन जोंना बै सिगां गासिबो ट्रेक्टर हालेवदों दासो मोनफैबाय लामा मोजाङानो जा गाज्रिखा ओमफ्राय सोर दंबावो ओइ नै बेखिनो थांनांगौ बेलाव दं नामाथाय आयै गोथौथार ओइ माथो गोथौथार सुजुमा दख'ना फैखोबाव ओइ आफालाय खुनुरुखुम मोनफैबाय दे बा लेवार बाजार बेलाव बाजार आफालाय आइलाय
आंना आरो दंबावोसो नै स्टेना नायलाय स्टेना स्टेनानो जाला आंना खिन्थु माखै फुयो खोथियाखौ बे ब्लका थिंथं थांथां ब्लक मोनबाय नै दैमाया बा गिदिरथार जादों माथो ना फाइनालि लोगोफोर जोङो दैमा मोनफैथारबाय नमिनि खानायखौ आं दाख्लै सिनना होदोंमोन ना जा मोजां जाखाबाय खानायखौ नोंनि आराम समान आराम जाबाय ओमफ्राय खोथिया फुदों नै दैमाया जा गिदिर देरबाय बेखि मा दालां बानायनो नागिरदों हा सुसकेट बा गिदिरथार नै जों दाख्लै साम' खनफैनाया Om grusor kong gamay. Tana, para gusto. Ikinaw, isino gusto. Uy, uy. Dududeng. Hang nangadeng. Angko खेब दे हिन्जावफोरनियाबाथाय बिदिनो जेरावखि जाया मानो खालि फट' खेबनाय ओमफ्राय लोगोफोर बै नैबे दैमा बारबानो जेम्स एक्टरनि गामिखौ मोनोनो आरो बिस्रानि न' ओमफ्राय जोङो दिनै थांनो सानदोंमोन ओमफ्राय अखा हानानै आरो मोनाबायबो ना सानबो हाबसिगोन बेनिखायनो टाइम थोस्लाबनाय नङा थांनाय जायासै गाबोन मा जायो नायनोसै थांनाय जायोना जाया ना सुजमा बेखिनि ना गामिया बे दैमा बारबानो मोनो ना माथो बेखै दालां थानायबा थांनो हागौमोन ओरै सिदा बेयाव मा दालां बानायनो नागिरदों नामा अ होमबाना थांनो हासिगौमोन उनाव गाबोन मा जायो सान्दुं दुंबा थांनाय जायोना जाया नायनोसै दिनै थांनो सानदोंमोन आरो नायनो होननानै सल' खनगासिनो सासे फट' खननाय जायाखै साबोन का बातिनि Cameraman. Ini saya kerja bina dengan ini kalau ini macam mana ni? Hi, hello. Video. दैमा नायनानै फैबाय लोगोफोर नै ओमफ्राय मोसौ लांफानो नागिरदों मोसौ खानानै दोनदोंनो बिस्रानि बारियाव सान हाबलायबाय नै आं थांला दा बेयावनो थानोसै इमान गोजानाव खाहैदोंबा बै गुफुरा ना नै जोङो बैग्रि लांफैनायफ्रा बैखैबो बैग्रि लांफैदोंमोन जोङो दाख्लै बावै बिस्रानि न'आव फैनायाव नै बैनो बैग्रि दंफाङा बैखैनो फैदोंमोन जों मेसेङाव माबायदि नुयो फोथारखौ दुब्लि बारिखौ ओमफ्राय दैज्लाङाव माबायदि नुयो दा माइ गायफुनाय टाइमाव दुब्लि बारिखौ मोजां नुथारा जेब्ला माइआ देरगोन होनबाना गोथां गोथां जा मोजां नुखायो सोमखोरनो दा एकदम माबा दा जायगाफोरखौनो लाथाव जाथारा बोरैबा लेथ्रा नुयो लेवार बाजादों गथ' होख्रागासिनो मालाय ए बाबाय नामा हा ओमफ्राय ओइ गोसोमालाय माथो ना दिरुं फेन्दा सेन्दा ओमफ्राय लायला मोसौखौ लायला ए भगबान खोमसियाव बोरै लायगोन दा मोसौ लायनो थांनाया लेवारखौ आंलाय लाबोबाय सानदों मा जागोन नोंसो खारनायखौ फट' खेबनानै बावगारदों भिडिअ'ल'सो नमिया बोरै खारबोथारदों गायलांहाय थांनो नङाबा दहायनो फैगौमोन थ' लांलानो
बाबाखौ फैनो थिनबाय मोसौ लांग्राफ्रा जि सानै सानै थांलायदोंमोन दख'ना फास्टाबदो नामाहाय बोरा लाबोगोन सानलायदोंमोन सानैबो हाग्रा गेजेर गेजेर आं नुवाबा मा जागोन दा नोंनि आरो एसे खोमसिनानै